जेब्ला सुक्ति जायो 2020 आव बिटिआरनि सुक्ति जायो होमबा एनडिपिफोरा बाहेरायाव थानायनि खाबु गैला, न'आव थानांसिगौ, मा मावनानै जायो गावसोरनि गोसो। दा बे फैबाय, मा मावनानै जानो, जेबो खामानि गैया, गोदाव सोराव न'आवनो थाबाय, जा एसे। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा रसमा ब्रह्मआबो दिनै इउपिपिएलनि मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौबो मोजां मोनला। मानो मोजां मोनबावनो होनोब्ला जोंहा प्रमद बर' सारा जेब्लानाखि 2020 मायथाइयाव बिटिआरखौ सुक्ति खालामनानै एनडिपिफोरनि साननाय मिजिंखौ फेलें खालामनायनि थाखाय रसमा ब्रह्मआबो मोजां मोनला। मानो? रसमा ब्रह्मनि हौवाया बा फिसाया एक्स एनडिपिमोन। जेब्लानाखि 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जादोंमोन आरो बे बिटिआर सुक्तिनि उनाव गोदाव सोराव जाबाय आरो बेफोरबायदि गोदाव सोराव जानानैनो दिनै रसमा ब्रह्म मोनहा गारलायनाय जाबाय रायजोफोर। दा बिनि थाखायनो रसमा ब्रह्मआबो इउपिपिएलखौ मोजां मोनला, थामहिनबा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ मोजां मोननो थांला। गावनि हौवाया दिनै जौ फाग्ला जाबाय लानाय, बिनि थाखाय बहा मोजां मोनबावनो, गोदाव सोराव जाफैबाय। सिगां हाग्रायाव थानाय समाव बयजोंबो जेनेबा गोरोबलायनानै दंमोन, नाथाय जेब्लानाखि 2020 मायथाइनि जानुवारि दानाव सुक्तिनि उनाव बिथांमोना दिनै न'आव थाफैनानै गोदाव सोराव जानायखाय जुमाय फाग्ला जाबाय होननानै रसमा ब्रह्मआबो रोखा रोखा जोंनि बाथ्राखौ बुंदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय रसमा ब्रह्मनि बिबुंथि, लोगोसे हौवाखौ गारनायनि बाथ्रा, लोगोसे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा फोरमायखो, स' नोंथांमोना नायलांदो आरो खोनासंलांदो। जेब्ला सुक्ति जायो 2020 आव बिटिआरनि सुक्ति जायो होमबा एनडिपिफोरा बाहेरायाव थानायनि खाबु गैला, न'आव थानांसिगौ, मा मावनानै जायो गावसोरनि गोसो। दा बे फैबाय, मा मावनानै जानो, जेबो खामानि गैया, गोदाव सोराव न'आवनो थाबाय, जा एसे थाखा फैसा मोनदोंमोन सिगाङाव बेबो दिनै एसे गाबोन एसे जानानै जोब्बाय, जेबो खामानि मोना आरो जेबो खामानियावनो ज'आ, जेबो खामानिखौनो मावथेरा, ना खस्थ'खौनो खालामो ना मायो, जेबो खामानिखौनो मावथेरा, ओरैनो न'आव थायो। मोनाबा लोगोफोरजों सोरबा लोगोफोरजों 10 थाखा 20 थाखा मोनबाय, लोंहैबाय, आड्डा मारिहैबाय, मा रायलायो, मा सावरायो, न'आवहाय दुम दाखाल जाफैबाय, बखिफैबाय हिनजावखौ, ओंख्रि थावानो मा थावानो गारखां गारसि खालामबाय, नोमफा जाहोआखै, नोमा जाहोआखै, हेन थेन माबा माबि। सोर सहायगोन? सोरबा सहायनानै थानो हागोन ने? दावराव जायालासे थानो हागोन ने? हायामोन आं। सोरबा हायो हाया बे गावसिनि खोथा, आं हायामोन, आं सहायनो हायामोन, आं एसेबो सहायनो हायामोन। आरो आङो बेखौ बांसिन सहायनो हायामोन जेब्ला लोंनानै मालायनि बाथ्रा, मालायखौ बखिफैयो होमबा आं बांसिन सहायनो हायामोन। आंखौ बुं, बखि होन, मा बुङो बुं, राय होन, आं जेबो मोनामोन। आं सहायगोन, आं बुंगोन, आं थागोन। नाथाय आंनि बिमा बिफा, आंनि न'खरनि, गावनि बिमा बिफायानो जा, आं बुंजानो सैयामोन, आं एसेबो सैयामोन। इसोर दं, इसोरा नुगोन, आं एसेबो सुखुवामोन, आं एसेबो मोजां मोनामोन। बिफाखौ हाजार बार बियो बुनो खामफ्लाय थिखोयोमोन, गावनि लोंनायाव एसे एनै फंफा फंनै बुंदेरबा बुनो बियो थिरांथा लायोमोन। आं बुङोमोनबो, आफा बुजा, बेजों सानसे बुजा नायनि आंबो, ओमफ्राय गाबोन समाज लेंनानै माबायदि बिमा बिफा बुग्रा बियो, सोर फिसाया माबायदि बुग्रा बियो होननानै आं बुङोमोन। आं बिहाव बिखुनजोजों लोगो जानानै बिसोरखौ बुजा, दाखारबो दादोरदबो, जेराव दं बेयाव जिराय, बुजाथार, बुजा, खेबसेबाबो बुजा, नायनि आंबो होननानै आं बेखौ बुङोमोन। बुनो हायामोन बियो। जेब्ला आं बेबायदि बुङोमोन, बिमा बिफाखौ बुवामोन, बियो बुनो हायामोन, बुवाखैबो, दिनैसिम बुनोबो हायाखै। दाख्रायो, बुनो हाया नालाय, खामफ्लाय खुख्रांलाबायनोसै, सियार गारख्रांलाबायनोसै, हाला नालाय। माने लोंबाबो थाल दंखायो आरो बेहा, समाजा आंखौ मा खालामगोन गाबोन, बेबायदि। हिनजावा बिदि बुंबाय जेला कन्ट्रल खालामनानै थानोसां, बेखौ बे बुजिखागौमोन, ओंखायनो बे जेबो खालामामोन। दा बिदिनो अननायजोंबो बुजायबाय, रायनायजोंबो बुजायबाय, गाबनायजोंबो बुजायबाय, लायाबा, आंनि खोथायानो, आंनि थरथिंसे मोदैयानो बिनि बिखायाव हाबाबा, हिनजावा माबायदि जाजानो लुबैदों बेखौ बियो नायाबा, बिजिराबा, जेबो सानाबा, नै दिनै नांलायबाय, गाबोननो बावबाय, हनै अखानायबानो जौ लोंहैबाय, लोगोफोरजों थांबाय, आरो बे थासारियानो सोमजिफिनबाय। मा खालामनो? दा लाया नालाय, थैनायसिम थांबाय आङो, आं थैनोसै, आंनो बे संसारखौ नांला, आं जाला, आंखौ बिमा बिफायाबो सुखु खालाबा बे हौवाजों फैनायनि, रावबो सापर्टआनो होलाबा, न'खरनियानो रावबो आंजों गसंफालाबा, ओरैबो सान्थि गैयाबा, आं थैनोसै, आं थैनायानो स्रा जासिगोन, थैबाथाय आंहा संसारानो जोब्बाय।
नै आं बिसिम थांबाय थैनायसिम थांबाय आं थैनोबो खारबाय आं हरनि 9टा 10टासिम थैनो खारोमोन आं फासि नांनो दर फांथेला जोबनानै फांखायाव दिरुं आलायलाबायोमोन आङो दरजो खावलाबायनोसै होमबा खाथि खालानि फैनानै हामा हामा आइ हामा बिदि खालामनो हामा जों दं बासायनोसै थैनायसिम आंहा माबायानो गैयामोन खोमा ओंखायनो इसोरा आंखौ लाङाखै थैनो हाखर दंमोनबा इसोरा बै समावनो लांगौमोन थैनो हाखरानो गैया ओंखायनो लाङाखै आंखौ खेबथाम थैनो खारदों आं खेबथाम बेबो दासिम खारगौमोन खोमा बाथ्रायाव दङना जाय मानसिया थैनो खारफ्रामो बेखौ दिरुङाबो लेङो बबेबा सिमा दख'ना गामसाफोराबो लेङो बारान्दाफोराबो लेङो होननानै आंखौ बिदिनो लेंग्रा जाबायमोन खोमा थैनो लुबैयोमोन आं थैनो जै दावराव जालायबाय सहायनो हाला आं थैनोसै मा दंबावो जेबो गैला खुगानि रावबो गैला जेबो गैला देहा सोलेर मेंग्लिजोब्बाय आं थैनोसै थैनायानो आंनि जोबथा डिसिसन आं बेयाव थांबाय दा थैनोल' जाबाय थाबाय नालाय आङो फुरागासेया बिखुनजोआ आंनि थैनो नागिरनाय आंनि आलायलाबायनाय जिफोरखौ सावखोमाबाय हामा बेफोरजों गेलेनो नाङा संसारा बिदिनो जाखायो नांलाय खमलाय होनबाबो दाथै बिदि बुंबाय आरो ओमफ्राय सावनानैबो होदों आंनि जिखौ थांनानै सावहैबाय ओमफ्राय न'खरनि मानसि खाथि खालानिया बुजायफैबाय बिदि दाजा जों दं जों सामलायगोन होननानै बिसोर आंखौल' बुंफैयो आं बुजिखाबाय आं मिथिखाबाय आं मोनजाखाबाय आंखौल' मानो बुंनो जाय हौवाया दुम दाखाल खालामदों जाय हौवाया आंजों आं सोलिनाय बायदि सोलिनो हायाखै बेखौ बुंबानो जायोना बेखौ बुजायबानो जायोना बबेयाव थांनो सरि आयं फैदोंमोन खाथियाव साइकेल दंमोन नालाय लानानै थांदों दा थैनायसिम थांबाय ओमफ्राय बिदिनो बुंबाय दाथै माथै होननानै होमबाबो बिस्रा गोसोआव गिनाय मोनबाय आरोना जाबावगोन बियो सानसेबाबो होननानै गावसोर न'खरनिजों रायलायबाय खोमा बिनि थाखाय मोनसे फोथारनानै होनसै न'खराव जाहाथे बिनि गोसोआव थैनो नागिरनाय गाज्रि माबाफ्रा खारथोंसै होननानै सिबाजानि माबाफोर लोगो लालाबायदों खोमा बिदि सानबाय हिन्दु धोरोमावथ' बिदि फोथायनाय दं नालाय ओमफ्राय बिदि सानबाय माने बिनि थाखाय मोनसे फोथारना होनसै होननानै बिसोर आंनि थाखाय जैग'बो होस्रांना होबाय जोंहा ब्रह्ममोन नालाय जैग' होस्रांबाय जेब्ला दिननिफ्राय आंनि न'खराव आंनि बिहाव बिखुनजोआ आंनि नामै जैग' होस्रांनानै होदोंना बे दिननिफ्राय आं थैनोबो ओंखाराखै आं बिराद गोरा गोसो जादों हाजार नांलाय गुद्दा गुद्दि बुलाय गारखां गारसि खालामलाय आं थैनो ओंखाराखै दे आं थैया नांगौबा आङो नोंनिफ्राय एखुथा जागोन आं नोंखौ गारनानै खारगोन होमबाबो आं थैया नै आंनि गोसोआव बिदि साननाय फैलायबाय बिनिफ्रायनो आं बिराद गोरा गोसो लानानै बिनि बखिनाय बिनि बुंफैनाय बिनि होनफैनाय बिनि रोनाव फैनाय आं केयार खालामै जालांबाय नों बे जायगायावनो मा बखिफै आं बेखौ फारसेजों खोनासंनानै फारसेजों हगारनानै मबाइल आजादि सेरनानै थानो हाग्रा भिडिअ नायलाबायग्रा गान दामख'नानै थानो हाग्लाबायग्रा आंहा नै बिसिम फैबाय आं सहायनो हाबाय बुं दे मा बुङो बुं आं खोनासंगोन होननानै आं खोनासंग्राबो जाबाय नाथाय बेखौ बियो आंजों आनजाद लाबाय थाबाय मानो जेबो बुङा मानो नांलाया माने नांलायजानो लुबैबाय थायो बियो न'आव लोंनानै फैबाथाय हिनजावा एसे बुंखाथारनांगौ होमबासो इन्टारेस्ट जायो बेहा माने गोसो जायो खोमा बिनि गोसोआव बिदि जाफैबाय थायो एकदम ओमफ्राय बियो बिदिजोंबो हायासै नालाय बखिबाबो होनबाबो बुंबाबो केरेक्टारासै नालाय नै दानिया मा जाथि खुरमा न'खर बिब' बिनानाव फंबाय सोर बबेयाव थादों जादों आंनि गासैबो हानहरनानै आंखौ लाजि फोनांग्रा जाबाय होमबासो बिनि देहायाव नांसिगोन बेहा बेखौ साननानै टारगेट लानानै दं खोमा बेनिफ्राय बेयो आंखौ बिदि बखिग्रा जाबाय दानाथ' आं कन्ट्रल खालामनो हाला साला आंखौ बेसेबां बुङो बुं आंखौ बेसेबां होन बिमा बिफाजों बेसेबां जालाय आंनिखौ मानो हानहरनानै रायलायनांगौ ना आंनिया नोंनियाव फैनानै माबा गाज्रि नोंखौ माबा खालामफैदों ना नोंनि संसारखौ दंस' खालामफैदों बखियो आंनि बिफाया थैनानै थांलायलायबाय आंनि बिफाखौबो बियो लानानै बखिबाय थायो थैनानै थांदोंबाबो सान्थि मोनाखै बिनि थाखाय आंनि बंस'आव रावबो आंनि बिफाखौ दिनैसिम नोमफाया बिदिमोन होननानै बुङाखै नाथाय बे बुङोमोन बे होनोमोन माबायदि मानसि बियो माबायदि आखुनि मानसि बियो रावबो फोथायनाय नङा नाथाय आं जादों नालाय आं फोथायदों आं मिन्थिदों बे भिडिअ'खौ नायखांनायनि उनाव आं बुंगोन
그만. 민상의 기름. 그 속시적 나야 우리 아님이래. 내가 땅풀 좀 넣고 송날이 깡그랍 आंहा न'खराव सासे आर्मि बिब'नि फिसाय दं बेखौ लानानै बाथ्रा बुंबाय बखिबाय मा बेलाय आर्मिसो आंखौ मा खालामफैनो हानो नोंखौ मा खालामहैनांगौ नों जाब्रा जा लोङो ना जायो ना थायो उन्दुयो बहाबा थैनानै थाबोयो नोंनि लाइफ नोंनि संसार मालायखौ हानहरनानै बुंनांगौ मा दरखार ना नोंनि बायदि बिसिनि संसारा ना बिसिनि संसारा नोंनि बायदि सानफ्रामबो दुमदाखाल मालाय जादों लोंदों फिसा फिसौ ग्रोम ग्रोम संसार जादों बेखौ नोंहा हानहरनानै गावनि हिनजावखौ दुखु होनांगौनि मा दरखार आं बेफोरखौ खोनासंनो हायैयाव आं बुंफ्लांग्रा आरो जालायबायमोन आं खोनासंनो हाया आं बोरै खोनासंनो नंथारै बाथ्रा बुंनायखौ आं खोनासंनो हाला आं बिराद दुखु मोनोमोन आंनि थाखाय आंनि फाग्ला बायदि फिसायनि थाखाय सोरबा बिगुमाया मानो रायखांनानै बेबायदि हरनि समाव असान्ति खालामजानांगौ बिसोर उन्दुदों मालाय फिसा फिसौ गोबानानै मानो रायखांजानांगौ मानो बुरखांजानांगौ मानो होनजानांगौ अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय रसमा ब्रह्मआ मा बाथ्रा बुंखो नङा होनब्ला रायजोफोर स' नोंथांमोना रसमा ब्रह्मनि बुंनाय बिबुंथिखौ नोंथांमोना बेसेबां गनायदों नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब